खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटिउब चेनेलाव आं बयखौबो बरायबाय लोगोसे दिनै जोंनि इउन एकाडेमि माइनावस्रि फरायसालिया सरस्वती फुजाखौ खुंनो लाहार फाहार खालामदों नै नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय लोगोसे बेलनि आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय गोजोन्थों। लोगोफोरनो जोङो सरस्वती फुजा फोरबोआ जोबखांनाय लोगो लोगो जोङो जानाय लोंनाय खालामदों केसरि संनाय दे जा दे बयबो दे जोंना फुजाया रानगासिनो मोजां रान दे मोजां रान फोथाय नाहरलायथिं मा होनो बेखौ मा होनो नैबेखौ खोन्था केसरि ओंखाम ना गोथाव ना गोथाव जादों मानि ओंखाम इयो दिनै मा जादों बेयाव मा जादों बुंलाय सरस्वती फुजा ना एकदम नों दा मोसागोन नामा मोसागोन एकदम आंहासो जानो लुगैलायलांबाय आरो साम'से दौहरदो इथिं गोथाव जादों ना एकदम लोगोफोर जोंना सरस्वती फुजानि जानाय लोंनाय गोथाव जादों ना बाजै दे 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 मानि ओंखाम मोनजालाबायगोन नोंसोर जेनेबा सरस्वतीनि ओंखाम जादों सरस्वती फुजानि ना एकदम सरस्वती फुजानि केसरि जादों दे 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 थाव खोनाबा थाव दियासथाय दे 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 एकदम लोगोफोर नै जोंनि इउन एकाडेमि माइनावस्रि फरायसालिनि दिनैनि बे सरस्वती फुजायाव फरायसाफोरजों लोगोसे गार्जेन बिथांमोनखौ जोङो दान्दिसे जाहोनाय लोंहोनाय हाबाफारि खालामदों नै ओरैनावलाय दे जाना हो देनां बुरिबा नायनो थाथोंसै लोगोफोर नै बेयावबो जानाय लोंनायखौ खालायदों सना सानदीप मा जादों नोङो मा जादों हो दे जा दे जादो
नै लोगोफोर बे खथायावबो जोंहा जानाय लोंनायखौ खालामदों दिनै सरस्वती फुजानि जानाय लोंनाय Halo Sumitra गोथाव ना गोथाव थिग दं जरना गोथाव अके नानखोन्दाव नंगौ रे आच्छा थिग दं बाजै बोरै जादों बा जानाय लोंनाया गोथाव जादों ना गोथाव जादोंमोन दे थिग दं जागोन ना दे जोंना मिस मोना रानगासिनो नै जोंना इउन एकाडेमि फरायसालिनि थाखो 5निफ्राय 10सिमनि फरायसाफ्रा सरस्वती फुजानि मुङाव एसे ओंखाम जागासिनो नै ओंखाम ओंख्रिया माबोरै जादों गोथाव जादों ना गोथाव जादों गोथाव जादों ना सोर संदों बे ओंखाम ओंख्रिखौ सारुसिं सारनसाय जानो माबायदि जादों ओंखाम ओंख्रिया देलाय बुंलाय हो खोन्थाना दि गोथाव एकदम गोथाव जादों नैबे थाखो 9 आरो 10नि फरायसाफोर उनाव बिथांमोना माबा माबि अरखावलाबायगासिनो आङो दायो माने सामस बख'नो नागिरदों मानो ओंखाम जादों नोंसोर दिनै बेयाव नालाय मानो ओंखाम जादों सरस्वती फुजा ओं मा ओंख्रि होदों सरस्वतीयाव कबि फुलकबि बेलाथि एकदम ना गोथाव ना थिग दं नै जोंना मिस सानैया केसारिखौनो गोसो होथाब जागासिनो थावदोंनाबा थावाखैना डेन्जार गोथावखा डेन्जार डेन्जार गोथावलै बेलाय केसारनि अनगायै जेबोथ' होनाय जायासैलै जोंहा ना आसारफोर थाबा मोजां जागौमोन मा जाखो जायखिजाया जाबाय थाबानो जाबाय ना जागोन दे सार नै जोंहा थाख्लाय सानैया जानाय लोंनायाव बेस्थ' गोजाथार बिराद डेन्जार बिसोर मानैया नै ओंखाम जागासिनो नै जोंहा बिसोरो थाखो 7निफ्राय थाखो 10नि फरायसाफोर बिथांमोना सरस्वती फुजायाव केसारि ओंखामखौनो गोसो होथाब जालागासिनो नै जोंहा राजिब बिराद बुरजा जानाय बियो राजिबा गोथाव जादोंना जायाखै बुंलाय एकदमबारे टेस्टिखा टेस्टि ना हांगामा माबायदि गोथाव ना थिग दं बनिलाबो गोथाव मोनदों ना गोथावानो लोगोफोर नै दिनै जोङो इउन एकाडेमि माइनरसि फरायसालिया हिन्दु समाजनि नेमखान्थिजों सरस्वती फुजा खुंदों जोंहा हाबाफारिया जोबजोब्बाय जोंहा मोननै नेमखान्थिजों हाबाफारिखौ खालामनाय जादों मोनसेया ब्रह्म समाजनि नेमखान्थिजों जयग' होनाय हाबाफारि आरो मोनसेया जाहैबाय हिन्दु समाजनि थोंजोङै जोङो फटकखौ सिबिदों मोननै नेमखान्थिजों दिनै इउन एकाडेमि माइनरसि फरायसालिया सरस्वती फुजाखौ खुंफुंलांबाय दायो जोब्बाय जोब्बाय नामा जानाय लोंनाया जोब्बाय थिग दं जोंना हाबाफारिया जोबनायजों लोगोसे बासन बाथिखौबो सुखाजोब्बाय बासन बाथि नै आरो ओरैबो